खालामनो बिनि उनाव जों फोजोबनाय जासिगोन बयबो नोंथांनिसिम आं आरज खालामो जोंनि ओनसोलाव नैबे खौसेथि बे जिउआरि लोगो लाखि बे फारिलाइखौ नोंनि दैदेननायनि गेजेरजों आफा जों बेयाव नोंनि गथायसे जानो बे खाबुखौ मोनबाय आफा बे गासैबो हामबायना बुंदों जों बेखौनो आफा आरोबाव नोंनियाव खावलायगोन जोंनि फैबाय थानाय दिनफोराव जोंनि फैबाय थानाय समफोराव आरोबाव जों बेबायदिनो लोगोसेयै दिनै बे सनाय दख'रानि नोंनि फोथायारिफ्रा बेबायदि लोगो लाज्लायबाय थानो हागोन हेफाजाब होज्लायबाय थानो हागोन बेखौनो आफा नोंनि गुदिसिम आंनि बे खावलायनाय बे सम खाबुनि थाखाय नोंखौ हाजासे हामबाय